नोंनि लोगोआथ' दाथ' ओंखाम जागोनबा नानि? आङो नों दाखौ बेदर लायनो खोन्थानोसै नामा? अमा बेदर मोनगोनदां। बाजार जोबथ'वाखैथ'। लायनायालाय लायजागौमोन बाजै, ओमफ्राय दा मोनबा मोनबायसै, मोनाबा दावदैखौनो लायनोसै आङो। जोगोनार बाथोन बानायसै ओमफ्राय दालि। ना माथो होनो आयै, इखौ बेदर लायनो खोन्थानोसै आङो। ओमफ्रायो उरायनाया साननैसो थाथ'गोन आयै जोंहानावनो। र' जेबो बेदर आरि लायनांगौ दरखार गैया। आलासियानो नङा बियो, गामि मोनसेनिनो। बेलाय मा जोंहानाव बेदर बिनि थाखाय लायलायनांगौसि ओंखाम जाबा मालाय। नाथाय आयै उरायनाया जोंनाव ओंखाम जाफेराना। औ ओंखाम जाफेरा होननानै बेबायदि आरो मा साननैसो थालायनो फालाय, गामि मोनसे न'आव एफा खाथि थांलाय फैलायानोखा। होमबालाय जोंहानाव मानो थानांगौ बिहालाय, हा लोगो मालाय। आरोबा बिहामजो जेबो ओंख्रि बुरजा संनांगौ जेबो दरखार गैथारा। माबा दालि ना दालिल' सं, हालदै बाथोन दे, जाबाय बेनो बास। आयैलै होमबालाय दावदैखौनो लायनोसै ना, बेदर लाया लाया। मानसिखौ बिदि ओंखाम गोजा बोरै जाहोनो। आरो साननैसो न' खाथि मालाय फैदों आरोलै जोंनाव। आलासिखौ बिदि हामा नङाना आयै। आं मिन्थिगौ माबा घटनासो जाखादो इयो न'आव, नङाबालाय बिदि थाफैगौमोन बियो। खोनागोनलै आयै मा बिदि नोंलाय, जर जर रायलायो बेफोरबायदि मानसिखौ। दे आयै, जियानो जा, जेसेबांखिनि दङ इयो जोंनाव। जेबो दाबुंथ'सै नामा, आलासिथ' होमबाबो जोंनाव। आलासि होनना आं बेखौ एथ' माबा बेदर नायै माबाबाय थानो हायाहाय, जाहोबाय थानो हाया। जोंबा मा आरो आलासिनो बेदर ना जाहोबाय थानो बन्दबस्त खालामनो। न'आनो आगाननै बारबानो मोनोसै बेनालाय। हा न' थानानैलाय मा लोगोनावलाय थाखांबायनोसै। जेनेबा बेरायनो फैनानै थांफिननायबा मोनसे खोथामोन। थां बिहामजो, हालदैखौ एसे बाथोन देदो आरो दालि संदो, जेबो नांला। बेफोरबायदि आलासिनि थाखाय फैसा थाखा गारबाय थानो हायो नामा? फैसाया ओरैनो मोननाय थां माथांनो, आरो आंनि फिसालानि फैसाखौ बे आलासिनो जानाय लोंनायावल' गारबाय थानाङा नोङो दै बिहामजो, आं खोन्थाखाबाय। बेफोरबायदिथ' नङा आयै, आलासि फैनायखायसो माने नानिनि लोगोबाबो खाथिनिबाबो आं लायनो थिननो सानदोंमोन आरो दे, जेबो नङा होमबा। बे बिहामजोआबो ना हामानोदि फैसा थाखाखौ दैयावल' गारनो सानो, ओरैनो मोननाय थां माथांनो। देनां मारै जागोन संसारखौ, फैसा थाखा गैयाबानो आजिखालि जेबो गैया। फिसालाया खस्थ' मावो, बिहामजोआ गारनोल' सानो। जाबायलै आयै, बाजै जुलिया एथ' गाज्रि नङा, मानो बाजै जुलिखौ बायदि बायदि बुङो नोंलाय मोखाङावनो बेखौबो। आरो नों आइ सनालि, लोगोखौ बेफोरबायदि लेंहरनानै दोनफैबाय थाहाय न'आव। आं बिदि फिसिनो हाया मालायखौ। नायनाय आयै, माब्लाबा आंबोथ' थांफ्रांनो हानाय ना बिस्रानाव, दसेबाबो साननैसोबाबो। बे जोंनाव फैखो माथो जाखो, आंनि लोगो ना गामिनिनो। मा जादोंनो ओमफ्रायलाय जोंहानाव थाफैलायनाय, ना न'आव नांलायदों, ना रायजादों, ना होखारहरजादों बेलाय? सोरबा हौवाजों माबा बेरायबाय थानायनि बुंजाना होखारहरजायाखैथ'। बेफोरबायदि गाज्रि गाज्रिजों लोगो जानाङा होमबाबो जायो, दा नुदों जोंहानावनो थाफैलायबायसो। आयैलै जाबाय दे, मालाय जागोन बेजोंनो। लाया नालाय लायासै आरोलै बेदरखौ। औ दे दोनाहां बारा गोबाव मालायनि फिसाखौ। आंनाव ओरैनो न'नि मानसिबाबो मालायबाबो ओरैनो फ्रि मोनजायाहाय, जानाय लोंनाय जोंहानाव थाफैनो। फैसा थाखाफोर गैयिफ्राव मानसिया थाफैसिन। माबा मोनसे गन्दगल जाखाथारदो इयो, र' खबर लागोन आङो। थानोनो सुखुवासै आङो। ओमफ्रायो बिसोरनाव ओंखामाबो दाबो मोनालै। जा ओंखाम उखैसोनाय मोनबाय, दहाय साजोंबो बिस्कुटसो लाबोबाय। थोस, आं बिस्कुटजों बारा लोंनो बायोलै। मादि जाबावगोन उरायना, फैसायाबो आखाइनिफ्राय थांबाय। दा आरो खम खस्थ' मोनबाय नालाय। फारसेथिंजाय बे माबायाबो, मानसि आंनि बयफ्रेन्डफोराबो एकदम जि जारला बिसोरबो। आंनावबो दा फैसायानो थाइसेबो गैया नालाय। दा बिसोरजोंबो लोगो हमनो एसे दिगदार जादो र'। ओमफ्राय बे जायख्लंआबो बा दाख्लै बेनोबो फन हरबाय, गैया बिबो आरो। नांगौ समावसो मोनाखै लदलाला जाम्बाखौ। नङाबा ओरैनोबाथ' बा उरायना आं नोंनि माने नोंखौ जोबोद सानो, बिराद अनो नैसो। नांगौआबा दाख्लै मानो बिजि होननानै दाना। औ हेलौ। औ रायना, मा रागा जोंखोब्रा एथ'ग्राब? दाख्लै भिजिट मारमोनलै आङो। दाख्लैनिफ्राय फन हरबाय थाबाय, गावहा ओमफ्राय अफ लायो, अन खालामो, फन हमा, दानना हरो। मा जादों? माखौ रागा जोंलायखो? आंहाबा लाइफआव मा जादों मा जायाखै नों मिथिगौ गमोनदो। दाख्लै जेला नांगौआव हरदों, अब्लाबा नोंहा टाइम गैया साला। आरो दा आंखौ फन हरदोलै नोङो। नङा, मानसिया बहा दं खोन्थालाय, आं दानो थांनि। दानलाय जायख्लं, आं रावखौबो लोगो हमनो गोसो गैया। आंहाबा न'आव प्रब्लेम जानानै न'निफ्राय माबा खारबोनानै दोङो आङो बेलेगाव। मा होनदों? न'आव प्रब्लेम जानानै न'निफ्राय खारबोनानै दोङो?
औ बे साननैसो आंबो बहा थागोन बहा मागोन जाबाय दङ नांगौबा मोना नाङाबासो उरायना होनना उन खारफाबाय थायो नाथाय मा जादों मोजां एक्सप्लेन खालामब्रा आं बोरैथो बुजिगोन दे डाइरेक्टनो मा बुजिनांलायगौलै बुजिग्राबा बुजिखायो बुंखाबायानो न'आव प्रब्लेम जादों न'निफ्राय खारदों मानिथ' बुजिदो आरो एसेबां गोसो दङब्लाना नोंसिनाव लांथ'नो हागोन आंखो बिदिबा लांफैनो हागोन नोङो मा जोंनाव फैनो औ मा जाखो खोनानानै बोरैबा मोनलायबाय नामा मा प्रब्लेमा बिराद गिदिर जादों नामालै जादोंथ' र' नाथाय आं फनाव खोन्थाजोबनो गोसो गैला ओरैनोबा मदान अफ जाना दंजोबो नाथाय उरायना थाद दोन जेबो खामानि गैया बे जायख्लङाबो लाब गैया मानसियानो नाथाय आं बेफोरबायदि थानो हायालै र' सासे बयफ्रेन्डनाव फन हरबावनि आं फैसाखौनो एसे बिहरनांसिगोनहाय जानाय नंलिया नङाबा एसेथो मालायनि भरोसा थाबाय थानोब्रा बे सनालि मोनावबो थाबाय थानो हायालै आङो हाजारथा बयफ्रेन्डनिफ्रायनो सोरबा सासेखौ आङो एसे हेल्प खालामगोन बायदि गोसोआ मोनना दं आरोना दा खालामाबाथ' मा बुंबावनो खालामबाय फैसाखौनो एसे बिहरनांसिगोनलै बयनिबो थाखाय एसे ओंख्रिखौ गोथाव संसै आङो साना माबा दाउ लाबोदोंमोन दाउ लकेल बेखौ अनलाजों संसै बर'नि ओंख्रिखौनो बर'नि अनला दाउखौलाय ओंख्रि एथ' गोथावखौलाय सोर गोथाव मोना जानो न'नि मानसिफोराबो मोजां मोनगोनदां आं संनोसै बेखौनो आंबो गोथाव संनो रोंगौना बिहामजो गोदाननि संनायखौबो एसे जानाय थोंसै आं मिथिगौ बिसोर सुखुनायथ' नङा माने फार्स्टआव एसे माने गाज्रि मोनगोन आरोना नाथाय आङो जेबो साना अब्लाबो संनोसै अमा बेदरखौबो फ्राय खालामसै बिबु बिथै बेदर मोजां लगायनानै डाइरेक्ट खनसेनो फ्राय खालामसैहाय साना लाबोजोबखादोंना सना खोनासंलाय दै गुदुंखौ एसे फुदुंहरगोलै आरामानो बोरैबा मोनगासिनो बेलायथो नै आं बुंखादोंमोन नङाना मैया अखा सिजाबाय बेनिफ्राय आरो थान्दा जुस लोंबावबाय नोङो दहायबो लोंबाय माबाया गारामायालाय बोरैबा मोनखागोन फ्रिजनि गुसुखौ लोंबाय थाब्ला वाव नाथायबा दिनै नोंखौ एकदम समायनाबो नुदोंलै आयौ नंगौ नामा आंथ' जेबो बिदि देलायाखैनो दिनै अब्लाबो आङो नोंखौ बेफोरबायदि रबाव फार्स्ट टाइम नुदों नालाय बेखायनो सिन्दुर थुनायजों जाबजों समायनासिन नुदोंलै नंगौना सान दे थेंक इउ थाबाय औ दा होमबा जोंखौ हेपि नुबाबो न'खरनि मानसिफ्रा गाज्रि मोनबायानो थालायगोन बावला र' बिसोर जोंखौ गनायनो माने गनायखानांगोन दालाय आरो माथो खालामनो हाबावनो बिसोरबो सान ओमफ्राय खोनासंना अनलाजों दाउजों संसै ओमफ्राय अमा बेदरखौ फ्राय खालामसै पापर भाजि बानायसै जाबायना दालिखौ एसे संहरसै नों बुंदोंमोन ना बै आबौआ माबा अनलाखौ बारा जाया होननानै बिसोरनो दालि संसै दे आलु भाजि एसे बनायसै दे जागोन नों गोसोबायदि संबानो जाबाय रावबो जेबो होना दे आंनि हिन्जावालाय जेरै गोसो जाया संनो हाखागोन ना गावनि न'आवलाय औ दे सान नेनानैल' थासै आङो माला आंखौ गनायगोन बिसोरो थाबैनो गनायगोन ओमफ्राय दायो ना ओंखाम ओंख्रि जाखांबा जोंहा अलंबार बाबाजोंबो दसे रायलायनोसै ने औ जायो सान रायलायगोन दायो आं दहाय हरदोंमोन खेबसे ओमफ्राय आइयासो लादोंदां दानना हरदोलै अ जेबो नङा आं रायलायथारगोन अलंबारजों आंजों रायलायलासे थानो हाखाया इयो औ दे बाखिथ' ओमफ्राय जेबो गिनोबो नाङा लाजिनोबो नाङा गावनिनो न'सै दालाय औ दे सान ओमफ्राय माबा दै गुदुं जानोसै आङो नों दा संख्रि होनानै एसे गोदोनाखौ सुबानो जाबाय अके दे थेंक्स दे खालामना होनायनि थाखाय माने दै गुदुंखौ आं जेरैबायदि संसार लुगैदोंमोन दा फाइनालि आं बेफोरबायदि संसारखौ मोनमारबाय हाजारबाबो थाङै थुङै लास्ट मोमेन्टआव दिनै आं साननिनो हिनजाव जामारबाय दा बावलंबाराल' फैबानो आंनि माने फेमिलिया कमप्लिट जाबाय दे दालाय आबावलंबारा फैबानो कमप्लिट जाबाय आंनि फेमिलिया नङा जेब्लाना न'नि मानसिफ्रा जोंखौ गनायगोन ना अब्लानासो कमप्लिट जागोन हे उरायना नों गानबाय ड्रेसखौ ओंलै सनालि जि गरमबो मोनोना नोंसिनाव बोरैबा थिं होजोबनायखाय बे ससेया ओंलै माबा गरम जायो थिं होबाथाय ओमफ्राय मोनायाव दासान्दि अखा हाबाय थानायखाय माबा गोजांलायबावोसो गुसु मोनो एसे अखा हाबालाय थान्दा जायो आरोलै थेंक इउ जायखि जाया दे सनालि नों आंखौ नोंसिनाव थानो होनायनि थाखाय जेबो नङालै जाम्बिलाय माथो जाखो नों आंनि लोगो जोंनाव थाफैनायालाय औ थेवबो एसे डिस्टार्ब होफैनाय जाबाय आरोलै नोंसोरखौ जेबो नङा माथो आरोलाय ओमफ्राय मा जामारदों होन्दोंमोनलाय नों
सनालि बे जोंहानि बाजैयाना बाजै बेथालि गुन्दिया आंखौसो सिखाव खावदों होननानै गावनि फैसाखौ लादो होननानै आब'नो एरना होनानै बेफोरबायदि दावराव जाना ओंखारबोनांदोंलै बे बाजैया मा सानो गावखौनो गाव अभार स्मार्ट देखायखायोहाय आयौ नोंसिनि बाजैया नोंखौ बिदि सिखाव हमनो हाथारबाय होनबा ओमफ्राय नोंथ' जेबो खालामाखैमोन ना उरायना मालाय सिखाव खावगोन नामालै आरो बे बाजैनाव थायोआनो बेसे फैसायालाय आजां गाजांनो आंहानो मोनखायो आंनि गोसथोनायफोरनिफ्राय बाजैनिखौ लानो गोनांथियानो गैया न'आव खावनो जाखायाखै ओं बाजैया नोंसिना बिदि बुङामोन दे जोंहा आब'जों अनलायनायखौबो मेगन सायोआनोलाय आरो बे आंनि गाननाय जोमनाय आंनि गोसथोनायफोर हरनायजों आंनि साजिनायफोरखौबो बिराद मेगन सायो हिंसाजोंनो बिदि खालामो बाजैया बुजिदोंना आरो आंनि महरखौ माबा सिखाव बायदि नुयो नामा नों सब गासैबो हिंसासो बाजैनि बेफोरो चाल बियो चाल सोलिदों बियो एकदम गावहासो माबानानै आंखौ फासायनो थाखायनो बेफोरबायदि ड्रामा खालामदों गावनि बिबोनांखौनो बिनानाव बायदिखौ मानो बाजैयाथ' नोंसिना बिदि गोसो गाज्रि बायदि नुवामोनलै ओइ जाम्बिलाय सायाव मोजांबाबो सिङाव गोसोफ्रा गेसाव थायोहाय नोंलाय मा बुजि मोनजोबनो दिनै नाथाय आं गासैबो बुजि मोनजोब्बाय जुदि गाराङा गोदै गोदै रायलायोबाना साननानै लादो आरोना बे गोसो सिङाव ओरैबायदि जागोन ना हालु एकदम दिमागाव माबा माबि खिचड़ी बानायबाय थायो बेना सेस खासैहाय नोंना बाजैया बिदि एथ' बोरैबा गोसो गाज्रिनो ओं दा बेखौनो आंनि थानाय जि जोम माबा माबिखौबो गांनै गांथामसो लाबा मोजां जागौमोन आरोलै आंनि फैसा बेग माबा माबि थाबबोजोब्बाय डकुमेन्ट्स आरि नाथाय र' थेवबाबो आं थाङा सानथ'दों दा न'आव मालाबा थब थांना हानना लाबोजोबगोन आं दे जागोन उरायना जेबो नङा नों साननैसो थाथ'बानो जाबाय दे औ दे थेंक इउ दे औ जेबो नङा आंनि न'आव फैनानै माबायदि खुसि जाफैफिनखोलै बे बिहामजोआबो सरि माने बे हिन्जावा मा फैलायखो नोंलाय जोंनि न'आवलाय बेबायदि गोसो जाबानो फैनो होनबानो जागोन नालै नोंसिनि माबायाल' सोलियालै बेहाय आंनिसो न' बियो गोसो जाबानो लानाय गोसो जाबानो गारनाय बिहामजोखौ गोदान गोदान लाबोग्रा जादोंलै बे आबासानाबो आरो बुंनाय मा थांखि लाना फैदों आंनि न'आव आयु आफा हा माबाफोर नांगौमोन नामा आङो नै ओंखाम संनो नागिरदों आंथ' जेबो थांखिबो लानानै फैयाखै संसार जानोसो फैदों दा आं बेयाव थांखिनि खोथाखौनो बुंथारदोंबालाय आरो संसार जानायखौनो आंनि थांखि होनना सानना लादो दे आफा मा होनदों बिहामजो आंलाय मा गाज्रि बुंखो आफा नोंनि नोंसालायानो आंखौ जुलि खालामना लाबोबायबा आंहाथ' दा बेनो आंनि ससुराल आरो आंथ' बेयावनो थैजासिम संसार जानांसिगोन ना गोदो मा खालामामोन बावदों नामा नोङो नाथाय जोंथ' बावाखै मोनसे खोथायावनो थाबथाबाय दाथासै आफा आङो अनलाजों दाउजों गोथाव संदों जानो नायदो बिहामजो गोदाननि आखाइनि संनायखौ आइम सियर नोङो गोथाव मोनखागोन आफा मा गोथाव मोननो बेलाय आं बेफोरबायदि गोथाव मोनलाबाया जानला मानला आं खालि आंनि हिन्जावनि संनाय आरो आंनि बिहामजो सिगांनि थुनथुलि संनायखौसो गोथाव मोनोमोन नाथाय नोंनिखौलाय बिस गोनां आखाइनि संनायखौलाय मा गोथाव मोनोब्रा आफा फोथायनो लाखि आंखौ दा आं बिस लगायनो फैयाखै नों माने बे फेमिलियाव आंबो नोंसिनि फेमिलिनि हिस्सा जानोसो फैदो माने जाखाबायानो जोंथ' जुलिबो जाबाय नालाय नोंसुलाखौबो लाबोबाथाय जोङो हेपि हेपि थागोन ना आफा माथो टेनसन जाबाय दङ बास बिहामजो आंनि फिसालाखौसो बेफोरबायदि बुंनानै लानो हाबाय नों नाथाय जोंखौ फुस्लायनो हानाय नङा गोसोआव लाखि नै बे नोंहावनि खोथाखौ जानला मानला आङो खुसि जालाबाया रावजोंबो आंनि न'आव बिहामजो जाफैदोंनो बेफोरबायदि मानसियानोसो आफा आं गासैबो बर'निनो ओंख्रिखौ संगोन दिनैहाय आरो नोंसोर जानो नायल' ना आं जोबोद गोथाव संगोन गोसो होनानै आरो आंनिबाथ' थुनथुलिनिफ्रायबो साबसिनसो गोथाव मोनगोन आंनि संनायखौ नोंसोर जुदि जानायोबा हे इसोर थाबैनो बुजिलायथों बिसोरो न'नि मानसिफोरा आंखौ हाब नैबे सनियाबो दाना एथ' गोसो गाज्रि नंला गोदोसो गाज्रिमोन नाथाय दा आङो मोजाङैनो रायजो जालांसिगोन सानमोननि फेमिलिजों आंबो गावखौनो गाव गोबां सोलायबायथ' नोंसोरबो आंजों थानो मोनबानो बुजिलांसिगोन आयै मा बुंदोंहाय साना बिदिबा बे सनाखौनो लामारबाय बिनि गथ'नि बिमाखौ औ आयै मा बुंबावनो बे हिनजावखौ लानो मोनैनिनो दावराव जादोंमोनदां आंजों बिदिसो नंलायलांसैहां नुबायना बिनि गोसोखौ मा बायसा आयै रोखा रोखा गावनो दिन्थिजोबखाबाय माथो आं जेबो दिन्थिलायनांगौनि खोथायानो फैयासै ओरैनोबाबो आंथ' जेबो रायलायनोबो सानाखैमोन नाथाय मेरा खोन्थाफैबाय आरोलै बेलेगखौ लादैसो नंदोंमोन आंबोथ' नै थाङै थुङै मिथिबाय बै सनाखौसोनो ए दासो बुजि मोनदोंहाय आंबोहाय नंमारगौ बिनि
माथाया एसे फाग्ला रखम जाबायहाय बेखायनो बुजिखौनो मोनला बे मा खालामो मामायो बिनि थाखायनो नोंजों बिदि एरा जाफ्लानानै मानिथाराखैमोन बियो फार्स्टआव ओमफ्राय उनावहायसो नोंखौ बिदिनो लेंख्राफैबाय एसे साननैसो दुखु जाफ्लाबाय ओमफ्राय हनै दा थाङै थुङै मा जाखो लामारबाय बेखौसो